खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों मुकेश मुसाहारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं मोजां मोननाय। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। आंनि मोजां मोननाया मा एसे मुहिनि गोनां, नों मोजां मोनो सुबुं माहारिया जायो। नोंनिनो फाग्ला फाग्लि आय' मोजां मोननायनि जाहोना सुबुं माहारिया सोरजोंबा दुखुनि हाखराव गबयो, सोरजोंबा सुखुनि हाखराव गबयो। आं मोजां मोननाया मा एसे मुहिनि गोनां, सुबुं माहारिया मोजां मोननायनि उन उन खारथिंनो गोनां जायो। मा एसे गोहो गोनां नोंनि मोजां मोननाया, आय' मा एसे गोहो गोनां। मोजां मोननायनि जाहोनाव सुबुं माहारिया खाना जानोबो गोनां जायो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।